Good morning friends. नै आङो दायो थालिर मैखुनखौ फार्स्टनिफ्रायनो लानो रोङासै सायगासिनो दङ नै बेखौहाय आलुजोंहाय भाजा संनानै जानोसै दिनै ओमफ्राय माबायदि सायगासिनो आङो गाइसमोन जा टाइम लायोना बेखौ सायनायाव नै बिदि सोरना माबायदि सायो नै बिदिखौ गारनानै ओमफ्राय नै बिदिखौ गारोना नै बिदिखौ बिदि थफाबाखौ नै बिदिखौ बिदि बेबायदि आखायानो नै माबा जाजोबलायलायबाय गोसोम जाजोबबाय जि टाइम लायो बे मैगंखौ सायबाथाय जानोलाय गोथाव मोनो ओमफ्राय सायनायावनो जि समाय नस्थ' ओइ आब'मोननिफ्रायसो लाबोदों बेखौनोबा बासुगावनिफ्रायसो लानानै फैबावदों आं बे थालिर मैखुनखौ बेखौनो दिनैहाय जानोसै संनानै लोगोफोर नोंथांमोना मा ओंख्रै गाइसमोना दाना आंनि भिडिअखौनो नायला रावबो खमायलांगासिनो आंना भिउआनो थांला दाना बाट अरजाया दे जेबो नङा सम मोनबासो नायगोन ना लोगोफोर ना ओरैनोलाय बहा टाइम गैयाबा नायनोबो सम जायाना जेबो नङा बेखौनो सायगासिनो फैयै फैनानै दायो 2024 सनाबो जानुवारि मास जोबनानै फेब्रुवारि मास फैलायबाय बे बोसोराबा मा लानानै फैयोलाय नायनोसै र' पजिटिभ माबाफोर लानानै फैयो खोमा आसा थाबाय लोगोफोर आं बेखौनो सायगासिनो नोंथांमोनजों ओरैनो जास्ट देखायलायबाय आङो सर्टकाटै माने आं मैखुननिफ्राय माबानानै बेखौ माबा खालामना लाखाजोब्बाय आरो थारमाने ओमफ्राय भिडिअ खालामनो बावदों ओमफ्राय दासो गोसोखांब्रबलायबाय आरोना आं जा गोथाव मोनो माने सोर गोथाव मोनो लोगोफोर गोथाव मोननायखायनोथ' सायथाबगासिनो दं जसोमनानै हारसिङै ओमफ्राय माखासे दाख्लै बे गय लाबोदों होन्दोंमोन ना लोगोफोर ओमफ्राय गयखौबो नै दानखावनानै फोरानबाय ओमफ्राय नै बिराद बुरजा नुदोंमोन ना ओमफ्राय नै दायो एसेल' ओंखारबाय सुपारिया फोरानगासिनो आरो थुलसि बिफां खाथियाव फोरानदों गावनो थाव नारेंखलबो फोरानगासिनो दाबायदि गोजां बोथोराव थाव नारेंखलखौनो फुनो नालाय बिराद मोजां मोनो थ' नै दाबो बेखिनिल' हादों आं सायनानै ओमफ्राय नै जि बुरजा दंबावोसो थ' लोगोफोर सायबाय थानोसै आं अब्ला जा नै साहासो लोंलायबावनोसै आङो लोगोफोर सायख'नोनो हाला नालाय साहाखौबो एसे लोंनानै लानोसै टाइम पास ओरै जिरायनानै बिदि सायगासिनो आङो नै ओमफ्राय दायो साहाखौनो एसे लोंना लानोसै आं आंना बोराया सिरि गय फिथाइ नागिरदों लोगोफोर नालि दासो हाबाय नै सायखांबाय आङो बेखौ ओमफ्राय नैबेबो आलुखौबो हानानै लाबाय बे आलुखौ बेहाय होगोन एसे मिक्स खालामबासो गोथाव जायो नालाय दोनों मिक्स करके भाजी करूँगी जा गोबां जाब्रानो आखाया नायजाला नै आखाया हाथ में सब लग गया दायो नै एसे दै गुदुङावहाय बयल खालामनानै लानोसै ताकि एसे गोखाया खारो ओरैनोबो जानो हाखायो बाट स्टिल देन एसे वार्म खालामनोसै गोफाया एसे गयो जाहाथे ओमफ्राय साबसिन गोथावसिन मोनजानायनि एसे दै गुदुङावहाय माबानानै लाग्रोबाय आरोना आङो ओमफ्राय ओरैहाय नोंथांमोना नुनो हादों फारसेथिं दालि ओंख्रि संगासिनो जोंहानि दिनैनि खानाया बेनो जागोन आलुजों थालिर मैखुन ओमफ्राय ओरैहाय दालि जहल दायो माने बेखौहाय रुखांनानै बेखौहाय नै एवनानै लानोसै प्लास आरो बाबुनि थाखाय आलु भाजा एक्सट्रा खालामगोन
थ' लोगोफोर फाइनालि नै मोनबाय आरोना आलुजों थालिर मैखुनजोंआ सोर नोंथांमोना मोजां मोनो आंथ' मिन्थिनायाव माने बे बुस्थुआ थैनि थाखाय मोजां होननानै मिन्थियो दा नंगौना नङा जायहा हेमोग्ल'बिन खम थै खम बेफोरो माने बे थालिर मैखुनखौ जायोबा थैया एसे जायो होननानै मिन्थियो माने जोंहानि मामि मोना बुङो स' दायो मोनबायानो आंना ओंख्रिया नोंथांमोना नुनो हाखाबाय ओमफ्राय बेजोंनो जानोसैलाय आरो आंना जानायाव जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना बयबो मिन्थिखायो थ' बेखौनो दिनैहाय जानोसै लोगोफोर जायो लोगोफोर खिन्थाहरदे आंनोहाय आं साखिदों गोथाव डिलिसियासनो हिन्दीनिबा मा बुङो हारसानिबा मा बुङोथाय आंथ' जेबो मिथिया गरबाई सुने सासे क्या पी रहा है मेरे लल्लू क्या है ये दालि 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 ओंखाम जागासिनो जोंना एक्टर फिसाया ओमफ्राय नै कार्टुन बेना खालि कार्टुन आंहाबो एसे जाखांबाय दालि ओंख्रिया गोथावथार ना बाबा आबैया दालि ओंख्रिखौ जि गोथाव सङो ना टेस्टि दा एरजादों खोमाया आबे खोमाया नागिरदों एफा मोजां एरजा ओइ नों थुब्र'गान एरजा माबार नै एरजा माबार एरजा ऐसा आबै कहाँ मिलेगा हैं ऐसा आबै कहाँ मिलेगा बोलो तो मुंबई बिबो फिसौ खोमा एरलायगासिनो नै जि मेवोनो बेहा नों खाथियाव थानानै होब्रा बाबा इधर पास में रहो ना थुब्र'गोन थै गयो खोथाखौनो मानिया बे दे एरजा आबैजों दे आबैजों एरजा